हाय सनाफोर माबोरै दङ जानोसैलायनाय आहा अमा बेदरजों आलुजों एवनाय गोथावनो ओंख्रिया जेबो गैया बेनो दिनै अमा बेदरजों आलुजों एवनायानो बेजोंनो गोरान गोरान जानो लुबैदों आङो थ' दिनैबो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायदोलाय होमबा आं जानोसै आलु दासो मोनखादों गोलोमजोबलायलायबाय आं संनानै बानलु गोरान अमानि थावजों बिराद मोजां लागायबाय आंनो
जाखांबाय आं थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ'आव थाबनो लोगो मोनफिनगोन आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो लाइक हर कमेन्ट हर दे अननानै